गब्लियाबो आंखौ केर खालामला, खरि मानसियाबो आंखौ केर खालामला। बिदिबा आंनि जिउआ मा जागोन? माथो रावबो सिख्लायानो आंखौ फसायनाय नंला। औ, माथो आं हिनजावखौनो मोननाय नंलालाय बोरायजासिम। हिनजाव गैयाबालाय बोरै थागोन आं उनाव? आइ आफायाबोथ' थैलांगोन। ओमफ्राय आं जुदि हिनजाव मोनाबा मा जागोन? आइ आफा थानायखायसो दा आंखौ नायदों। बिसोर गैयाबा बिसोरथ' सानसेबाबो थैगोन। आंहा मा जागोन? आंनोथ' हिनजावसासो नांगौमोन। हिनजाव थाबासो आंहा गथ' गथाय जोनोम जागौमोन। रावबोआनो जुदि आंजों हाबा जायाबा मा जागोन? फारसेथिं प्रियायाबो आंखौ धोखा होबाय। नंमारगौ, आंखौ देनां सोर नायमारगोन? सोर ओंखाम संना होगोन? आइयाबो थैगोन, आफायाबो थैगोन। आंहाबो जुदि हिनजाव गैयाबा सोर नायगोन आंखौ? आथिं मोजांबाथ' सिख्लाफोरनि जेबो आंखालानो गैयामोन। सिख्लाफोरा सिथाबसोमोन आंनि थाखाय। नाथाय दा खरा जानायनिफ्राय रावबो सिख्लायानो केर खालामला। गब्लि खरियाबो आंखौ केर खालामला, मोजाङै माथोखौनो होला। नों बेयावसो दंफैयो? जांग्राव खानजं, मायो? नोंखौ नोंसाया नागिरबाय दं, नों बेयावसो दंफैयो। गिबाय थायो नोंसाया, नों मानो बिदि हारसिं फैबाय थायो? मोजाङै थाबायनो हानाय जाथ'वाखै? बेनोथ' खानजं, आंहा मा जागोन? आंखौ गब्लि खरियानो केर खालामला आरो गुबुन सिख्लाफोरा केर खालामबावगोन। ओइ खानजं, आं हिनजाव मोनलालै, हिनजाव मोनला। मा बुंलाबायदों बेफोरखौ? मानो मोना जानो? सोरनि फिसाखौ आंनो हरनो? आं खरानो, आं हिनजाव मोनला खानजं। आं दांगुवा जानासो थानांसिगोन। नों सानना नायाखै मानो? गब्लि खरियानो जुदि आंखौ केर खालामला, मोजाङै माथो होआ। आं मैया माथो होदोंमोनथ' बेखौ मोजाङै, ओमफ्राय आंखौ मोजाङै माथो होआखै। मोजाङै माथो होआखै माने नोंखौ बियो मोजां मोनला आरो नों बेखौ आगोल बिराद मुगैयोमोन ना? बिदि नङा खानजं, आंखौ रावबो सिख्लायानो मोजां मोनला। आं दांगुवा जाना थानांसिगोन। ओइ खानजं, आंखौ देनाङो बोरायबा सोर नायगोनलै? आंनाथ' आइयाबो थैगोन, आफायाबो थैगोन। दा आइ आफा थानायखायसो आंखौ सोर नायगोन? रावबो नायनाय नङा। हाबा खालामबालाय मालाय फिसाफोरा नायगौमोन देनाङो, आरो हिनजावा नायगौमोन। नाथाय दा रावबो फैयाबा आंहा मा जागोन? आंनि जिउआ मा जागोन खानजं? आं जोबोद टेनसन, आं फाग्ला रखम जाबाय, मिथिगौ ना? जाम्बा, मा आंग्रा मांग्रांफोरखौ साननानै गाबलाबायदों? मानो मोना जानो? हिनजाव मोनगोन, फैग्राबो दङ ना? रावबो फैया। खरि मानसिफोरानो एसेबां दादागिरि दिन्थिदों, आरोथ' मोजां सोर फैनो आंजों? सिरथालै सिरथा। न'आव नोंसाया नोंखौ नागिरगासिनो आरो ओंखामबो जानो जाबाय खोमा। आं ओंखाम उखैयाखैलै खानजं, आं जोबोद दुखु आङो। रावबो सिख्लायानो आंखौ केर खालामला, आं खराजों सोर फैनो? दालिम आब'। मायो एसेबां गोसा गाख्रबदों? नानिया सिरियानो मोनसिगोन खोमा। मोना दे, आरो मोनबाबो जेबो नङा दे आब', गोबावबो जाखाबायना। आब', आङो माहुलाखौ लोगो हमनो थांनि र'। थांबानो जाबाय। आब', नों आंखौ गाज्रि मोनदों न' लोगो हमनो थांगोनखाय? आंलाय मानो गाज्रि मोननो? नोंनि गोसो, नों हाबा जायो लोगो हमनो थाङो, आं जेबो बुङा। नाथाय नोङो तारा नानिखौ आंजोंसो दोनलांनांगौमोन। आब', नों मिथिखागौआनो माथो आं बिनि अनगा हाबा जाहैनो हानाय नङा होननानै। आब', नों सासे गथ' फिसियाखै मानो? जुदि नोङो थारैनो बिमा जानो हामारलाबा नों सासे गथ' फिसिनो हागौमोनथ' आब'। गुबुननि गथ'खौलाय मानो नांगौ? आं दा ताराखौनो गावनि फिसाजो सानना लायो। मानोना आं ताराखौ उन्दैनिफ्रायनो मोनबोदों। बिमा बायदि अनो आं नानिखौ। नों मानो दोनलाङा दे? सबाय, नों दोनलां। नोंसोर थांबा आं बेसेदि दरसेसो हारसिं जागोन नों मिथिगौना मिथिया? नों इसेबो माने बुजिया। लागिबा नोङो मालाबा बेखौ लांफैनो हागोन। नोंबो फैनो हागोन जोंहानाव लाग जानो, जोंबो थांगोन। ओजों मानोथ' लांना लायथारनांगौ? आब' आंखौ हागौबा निमाहा हो, आं नानिखौ लांगोन। ओजों आंबो नानिनि अनगा थानो हानाय नङा, बोरैबा मोनगोन। बेनिखायथ' बुंदोंना आं नोंखौ आब', नों सासे गथ' फिसि, होमबाना दरसेसो लांदां मोननाय नङा। उनाव मोजां मोनदांग्रा जालांगोन ना आब'। मोना आङो सबाय, नों ताराखौ जेनेबा मानो गालाङा दे जोंहानियाव? मोजाङै जाहोगोन, लोंहोगोन, फरायहोगोन। नोंहा मा उसुबिदा जोंहानाव थालांबा? जेबोथ' उसुबिदा गैया आब', खालि आङो नानिनि अनगाजों थाहैनो हानाय नङा। सबाय, नों बावबाय नामा बै बाथ्राखौ? जेब्ला नोंखौ नोंसा आफाया रुवा लानानै दानस'नो होसोदोंमोन, अब्ला जोंफोरनि न'आव थानासो नों बासिदोंमोन, जोंफोरसो नोंखौ बासायदोंमोन।
नों बावबाय नामा? बावाखै आं आब'। बै समखौ बोरै बावनो हानो आं आब'? नंगौ, नोंसोरनो आंखौ बासायदोंमोन। नाथाय आङो गावगायनि फिसाखौ बोरै गालांनो हानो आब' नोंसोरनियाव? ओजों आं थाहैनो हानाय नङा। होमबालाय मानोथ' हाबा जानो नागिरदों नोङो? जानाङा ना? आब' हाबाखौथ' जाया सानदोंमोन आङो। नाथाय इयुननिबो खोथा दङ ना। जों मा नोंसोरखौ फोरानना दोनगोन नामा सबाय? नानिखौ ना जा फरायनो गोसो बेखौनो फरायनो होगोन देरबाबो। गोरोबलायनानै थागोन ना अनज्लायलायनानै? दादि आब' आं खोथाबो होना दोनबायना हाबा जागोन होननानै। आरो दा जोंफोर सानैया मोजां मोनलायोबो। दे आब' थांसै आङो, बेयो आंखौ नेबाय थागोन, गोबाव जाबाय। बे सबाया मानो बेफोरबायदि? बियो सासे बिमा जानानै आंनि फिलिंसखौ मानो बुजिया? मानो बुजिया बियो? सानो खोमा आं तारा नानिनि असे बिमा नङा, आंखौ अननाय नङा होननानै। नाथाय आं जोबोद अनो नानिखौ। आयै, आं सिरि मोनबाय। सिरि मोनबाय नोङो आइ? औ, आइयालाय? गैया, नोंसाया सकआव थांदों। नानि, नोंखौ नोंसाया लांसिगोन। नोंखौ न'आव दोनला। मा? आंखौ अबाव लांनो नागिरदों आइया? अबाव लांसिगोन? नोंखौ ना नोंसा आफा गोदान लानायाव दोनहैसिगोन। नोंखौ न'आव दोनला। आफा गोदान? सोर आफा गोदान? आं थाङा, बेयावनो थागोन। ओमफ्राय आइया मानो थांनो नागिरदों आंखौ? आरो आंखौबो मानो लांफानो नागिरदों? लांगोननो नानि, नोंखौ लांसिगोननो। नोङो जोंफोरखौ नागारना थांनो हागोन नामा नानि? आं हाया, आं रावखौबो नागारना थांनो हाया। ओमफ्राय आइयाबो मानोथो थांनो नागिरदों आफा गोदान लानियाव? बेखौ नोंसानियाव सोंबानो जाबाय। है, आं थाङालै, आं बरावबो थाङा, आं न'आवनो थागोन। दादि नोंसायानो थांसिगोन ना? आइया थांथ', आं नोंजों थागोन आयै। नुदोंना गथ'आबो आंजोंनो थालांनो गोसो। थेवब्लाबो बिमाया लांथारगोन आरो। मा उसुबिदा मोनदों बियो? जोंहानाव बेसेबां मोजाङै थानो मोनगोन, जानो मोनगोन, फरायनो मोनगोन। बेसेबा अनखायो। राहुलाबोथ' अनि नङा, अनोआनो। आरो आंथ' गावगायनिफ्राय बांसिनसो अनसिनो। आयै, आं नोंखौ नागारनानै थाङा। आरो बे न'खौबो नागारना थाङा। आइया थांबा थांथो। मानो थांनांगौ दे? आफा गोदानखौलाय मानो नांगौ? औ आइ, नाङा। थेवब्लाबो दि नोंसाया बुजियाना दा। नोंखौ जुदि आइया लांफानो नागिरोबा नों थाङा थाङा होनना बुं दे। थिगसे गाबबानो जाबाय थाङा थाङा होननानै। जागोन दे आयै, आं गाबगोन। आं थाङाबो थांनोबो लुबैयाखै। आंलाय गावगायनि न'खौ नागारनालाय गुबुननि न'आवलाय मानो थांनो दे? मानो आफा गोदान लांनायाव थांनो आं थां। मासेबां असान्थि जिबनलै। थाबायनो लुबैबाबो थाबायनो हाया, बेरायनो थांनो लुबैबाबो बेरायनो हाया। बिथिंजाय हिन्जावाबो बुरैरै, बिमायाबो खरि दै। माने जेथिंबो सान्थियानो गैयालै बाल। थै, माला दि हामगोन आथिङा बेखौनो आसा खालामबाय दङ। आथिंखौल' हामनो हो र', आथिंखौल'। सारा दुनियाखौनो नायबायसो दङ आङो। नै गप्ता, नोंना फिसाजो सानैया सफैबाय। बुरैनि फिसाजो सानैया? माथो एथ'ग्राब समायना समायना। आरो नैबे सासेया, वाव, बिउटिफुल। जारौ, दुमफे, नै नोंसोरनि आफाया बेनो। खुलुमबाय आफा। खुलुमबाय। ए, दे, दिनैसो नुबाय। नानिमोननि मुङा मा होनदों? आंनिया दुमफे आफा। ओमफ्राय आंनिया जारौ। जोबोद समायना मुं। ओमफ्राय सोर सासेया गिदिर? आं गिदिर आफा। दे जिराय। नुबाय फिसाजोफोरखौ? औ नुबाय। माथो सिख्लायानो देरबाय सानैबो। औ, देरसाबबाय देरसाबनाया। दे जिरायनो हो, साहा फुदुंना हो, दै हो। थौ, आथिं आखाइ सुहैग्रो। फै आंनि उन उन। रुनाय नानि रुनाय। मायोमोन आफा? मायोमोन माने, फरायबाय दङ ना नोङो? औ आफा, फरायबाय दङ आङो, बिए मोनबाय। जोबोद मोजां। नों मानसियाबो जोबोद समायना। ओमफ्राय मुंखौ मा होनदोंमोन? जारौ ना? औ, जारौ। दे होमबा आफा ना, उनाव रायज्लायगोन। मार गरम मोनदों, आङो आथिं आखाइ सुहैग्रोना लानि र'। दे थां। वाह, एसेबां समायना सिख्ला फैदों जोंहानि न'आव दिनै। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो समायना सिख्लाफोरनि मोखां नुदोंलै। आरो बे उन्दै सासेया, जारौ होननाया, ओरैबायदि समायना। देन्जार माललै खिन्थु बियो, बुरैनि फिसाजो सानैया। साला बे बादांगि बुरैयासो आंजों हाबा जादों। फिसाजोफोरखौनो सासे आंनो हरनो हायामोन नामा? गावगायासो आंजों हाबा जाफैदों। जाला, बे जारौ होननायखौ खिन्थु बिराद फसायबायलै आङो, बिराद। आं फैनो गोनाङाव बिसोरखौ रागा जोंदोंमोन नुयैनि सिगां। नाथाय दा नुनाय लोगो लोगोनो गोसोआनो माथो सालालालासो जाबाय दा आंनिया।
खेबसे जुदि दांनो मोननाय मोनबा बिलिरनो मोननाय मोनबा जोंहानाव थागोन खोना र' बिसोर साननैसो चान्स लानांगोन। दुगैनोबाबो दुगैनो हागोन दे नोंसोरो। आयै दुगैनोसै इमान गरम मोनदों। दे दुगै। माथो नोंनि फिसाजो सानैया जोबोद समायना समायना। समायनाथ' र' मा नोंनि फिसाजोहाय नोंनिबो फिसाजो जाबाय आरो दा सानैबो। नों आंनि हौवा आङो नोंनि हिन्जाव। नोंनि हिन्जावनि फिसाजो नालाय बिसोरो दा नोंनिनो फिसाजो जाबाय। औ फिसाजोथ' र' आंनिनो फिसाजो जाबाय सानैबो। आंनि फिसाजो सानैया खिन्थु जोबोद समायना समायना दे। नोजोर नांगोन सेंग्राफोरा फसायसिगोन जोंफोर गामिनि सेंग्राफोरा। समायना औ नोजोराथ' नांखागोन दिनै समायना नालाय। नोजोर नांबाबो आं हराहाय दानो हाबा हरथ'वा। उन्दैखौथ' दानो हरथ'वा बेखौ लाखिबावगोन न'आवनो। ओइ बादागि दानो हाबा हरथ'नाङा देराखै मोजाङै माने सिख्लाथ' जाबाय देनाय थेवब्लाबोथ' हाबा हरनो जाथ'वाखैना। आंलाय गाज्रिसो मोनगोन सानदोंमोन माथो गाज्रि मोनाखै गब्दाया मिनिदोंसो माथो। मोजां मोनदों खोमाहाय फिसाजो सानैखौ लोगो मोननानै। आंहा गोसोखौ स्रां मोनलायदों। दे नानि मोननो साहा फुदुंना हैथां। औ फुदुंहैनि र' नोंबो लोंगोनबा? लोंगोन दे नानि मोनजों ज'नो। र' फुदुंहैनि र' बिसोरो दुगैगौ मानि फुदुंहैनि आइ बिखुनजोआबो गांबाय खोमा। औ थां गांबाय बयबो गांबाय। बे अनसुमाखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो। आब'नो खिन्थानाङा दे आब'आ जोबोद दुखु मोनगोन। जोंफोरबा जेन थेनसो थगायना दोनदों। एकदम खोनाबानो प्रेसार उथिनानै दब गोलैनानै फिट जाना थागोन बेयो। आयै बेसेथ' लाखिबाय थानो हानो उनाव मोनथिखागोन। नाङा थेवब्लाबो दानो खिन्थाथ' नाङा। दे बै फाफि गांजेमा गोसोम रानिखौथ' मोनखाला। बेथ' मालाबाबो फैखाला अनसुमाजों हाबा जाहैबाय। दा जोंनो सासे बिहामजो नांगौ ना। नायदो सासे नायदो आदानि थाखाय। एबार एसेबांबो गोरलै नायनाङाहाय। एसे बैसो जाना थानायफोरखौ नायबानो जाबाय। दे गावसोरानो गोरलैद्राय नायना लाबायना आदाजों समायनानै थामोन गांजेमा गोसोमा। थेवब्लाबो हाबायानो जाबाय मानोथ' बेफोरबायदि खालामनांगौ दे लासिं सिंनो लाजियाबो खोमा। खर' सर' गुदुं जाजोब्बाहाय। र' सासे दङ होनदोंमोन र' जोंनिथिंजाय एसे बैसो जाना थानाय। सोंनांगोन र' आङो सोंनानै खबर होगोन दे। बांद्राय उन्दैखौ नायनाङालै। बांद्राय उन्दै नामा मानसिया? आं माने शक जाना थाबायलै बिनानाव शक जाना थाबाय। बांद्राय उन्दै नङाहाय एसे बैसो जाना थानाय। सोंनांगोन र' आङो मोजाङै। दे थाबैनो सोंबानो जाबाय। जोंहानोथ' गाबोननो नांगौमोनबा गाबोननो लाबोगोन। आंबो हायाना बुरैथारबाय। दा नोंसोराबो न'खर दं संसार दं। बेसेथ' फैबाय थानोबोथ' सोलाबाना। बेनिखायनो नों दानो खैनाखौ थाबैनो नायना होफैदो। बिहामजो नाहांथारगौ सासे। बिहामजो गैयाबा न'खर संसार जायाहाय जाया। दे आयै नायगोन दे नोङो बारा सिन्था खालामबाय थानाङा बेखौनो। मोनगोन ना मोनगोन। मोननोनो नागिराहाय एकदम खैनाफोरखौनो नागिरना मोननो नागिरा। बेनिखायनो टेनसन जायो आंहा। एबारबो हले गोरलैद्रायबा लाबोआलै। आरो जुदि आंखौ बेफोरबायदि खालामबावोबा मा जागोन? शक जाना थाबाय आं। बे गांजेमा गोसोमाथ' गाज्रि अनसुमायाथ' बेफोरबायदि जानाङामोन ना। बिमायनि हिनजावखौ बियो लाना खारबाय। सानबाथाय माबा बोरैबासो मोनखाङोलै। नङाबा दायनो रायज्लाय। एकदम बिहामजो नांथारगौ मोनबाथ' गाबोननो लाबोगोन। बुंबानो जाबाय हरबाथाय गाबोननो लाबोगोन होननानै। दे आयै अबावलाय एसेबां हरखाबनो हरलाबायनो एसे नायगोनबो खोमा। फसन जानाय जायिनिबोथ' खोथा दङ ना। फट' हरबानो जाबायहाय फट'। जोंनियाथ' जागोन साइज गैयाबाबो जागोन। मबाइल गैया नामा होननासो खोनादोंलै आङो आयै। दे मबाइल गैयाबाबो जेबो नङा दे जोंफोरो नायनो थांगोन जिखिजाया खबर होबानो जाबाय। दे आङो दायो रायज्लायगोन र'। दे रायज्लायबानो जाबाय। दे मोजाङै रायज्लायबानो जाबाय। ओंखाम संग्रा नांथारगौलै रुवाथिबो नागिरना मोनलाना। आइयाबो आरो बुरैबाय आंबो आरो संबाय थानो बायोलै हाया आंबो संना जाबाय थानो। औ मोनथिगौ आंबो आरो फैबाय थानोबो सोलाबा। दे आं दायोनो फन हरनानै नोंसोरनो खबर हरगोन। आं दा थांसै। आंहाबो थाबाय थानोबो सोलाबा मोसौ दङ बोरमा दङ। दे थांदो थां नोंहाबो खामानि दङबा। गाबोन हरबा गाबोननो लाबोगोनहाय। होमबानिया टेनसनफोरखौबो एसे बावगोन खोमा। दा फैबासो खैनाया हरगोन ना हराबा।
मोनथिना आरो हरबाथाय लाबोनोसै गाबोननो। महरफोरखौ नायबाय थानाङा दै, साइज गैयाबाबो लाबोनांगौ। नायालै नाया, साइज गैयाबाबो लाबोगोन। दा फैनायासो फैगोन ना फैयाथाय? फैबा हामगौमोनहाय, बोरैबा जाथारबाय न'खरानो। थारैनो बिबारि आब'आबो बिमा जाबाय आरोना। बेसेबा खुसि मोनबाय दे आं। बिमाय जानो मोनलायबायलै बिमाय जानो। दा गथ'खौसो बिराद नायनो लुबैबाय दं आं नोंथां। फट'आवथ' नुखाबाय देनाय गलु मलु एकदम बिबैनि बायसि। मोनथिया उनाव सोरनि लायो, दा बिबै बायसिसो नुदों आं गथ'खौनो। बिबैनिख्रुइसो साबसिन नुदों आं। जोंनियाबो देनां माबायसि जायो। मोस्रोम आब'मोना मालाय सहैबायानो खोमा। जायाखै पुर्निमा, ओंखारखायाखै ना मायो? थुदो थांसै, थाबैनो थांनि। आंहा भागिनि फिसाखौ नायनो लुबैनो हाथारला, थुदो। र'हाय र' टिलु, न'नि खामानिफोरानो जोबथ'वाखैमोन आंनिया। न'नि खामानिफोरखौ मावालासिनो बोरै थांनो दे? दाबो जोबला होमबा नोंना न'नि खामानिफोरा दि? थाबैनो मावदो, थाबैनो थांसै। आरो गरमथारबो ना। र' जाबाय। माबाहाय एसे गाइखेर दंमोन, बेखौनो फुदुंदों आङो। दायो फैनानै आरो लोंफैनांगौ ना, दा फुदुंना दोनाबा आरो गावब्राजोबगोन। दे फुदुं। र' गाइखेरा फुदुंबानो जाबाय। दे मालाय मोस्रोम आब'मोना मोनहैबायानो, जोंबो फुङावनो थांनांगौमोन। थांथो दे, जोंबो थाबैनो मोनहैगोन ना लासैनो। माने आंना भागिनि फिसाखौ नायनो लुबैनो हाथारलालै। गुलु मुलु जा किउटखा। जोंनियाबा आरो माबायसि जायो न'? आयु, मा मिथिगौ दा सोरबायसि जायोबा? नों बायसियानो जागोन आरो। आं बायसि जाबाथ' मोजाङानो, समायना जागोन। इस्बा। नों बायसि जाबाबो समायना जागोन। ओइ जोंनिया समायना जाखागोन, मानो होनबा जोंफोर सानैबो समायनाखाना। एसेबांथ' गाज्रि नुवाना जोंफोरखौ। इस, आं खिन्थु गावखौनो गाव साफा नुथाराहाय, साइस नुथारा। नोंनिया खालि गावखौनो गाव बासिना लानाय। दे थां, गाइखेरा फुदुंहैदो। औ फुदुंहैदो, नै ओंखारखाबाय दख'ना, बेखौनो गाननोसै। बोरैबा नुदों नों? नुवाखैलै, थेवब्लाबो एसे गोसोम नुदों। बे दख'नाखौ गानबाथाय एसे गोसोम नुयो। गोसोम नुदों? जेबो नङा, बेखौनो गानना थांसैहाय गोसोम नंबाबो। दाथ' बुरिबाय नङा होमबा? गोसोम नुबाबो जेबो अरजाला। हाबा जाबाय जाहाथे बुरैखाबाय। र' आं गाइखेरखौ फुदुंना फैनि। दे थां। आंहाबो माला बिफा जानो मोनगोनलै, बिफा जानोसो लुबैबाय। मोस्रोम आब'आबो बिमा जाबाय, बिबारि आब'आबो बिमा जाबाय, रायमोन आब'आबो बिमा जाबाय। आंल'सै माला बिफा जानो मोनगोनलै। आंबो थाबैनो गथ' खांनांसिगोनलै। आंनोबो नांगौलै, एकदम खालिथारलै जोंफोर सानैल'। थाबैनो लानांसिगोन जोंबो। बै फाफि बिजुलिजों दालागै मोजाङै थानायमोनबा गथ'आनो जोनोम मोनसिगोन खोमा। ओंखाम संनोनो जालायलांबाय माथो अनसुमाया दिनै दाबो सफैला। मा संनाया मोजां जागोन दिनै? नङाबा दालि आरो दावदै बइल खालामनानै एवनोसै खोमाहाय, होमबाना सहसबो जागोन। बेखौनो संना दोनसै आं। ओंखामाथ' दंखायो र'। अनसुमाखौ फन खालामनि र', मानो दाबो सफैला? रिं जादों र'। बेस्थ'सो ना मायोबा, माथो रिसिभबो खालामा। मानो रिसिभ खालामा? आंसो। आयु, बेथो बादाव होलांदोंमोन आङो। बेयासो फनखौ रिसिभ खालामा। बादाव होलायदों बेयासो आंखौ। नोंखौ दिनै बादाव होनो लुबैनानै बादाव होदों आं। सरि दे बादाव होनायनि थाखाय। आंलाय गिलायलांदोंसोमोन, नों मानो रिसिभ खालामाखै, दाबो मानो सफैयाखै होननानै। दिनैनिफ्राय आंखौ बेफोरबायदि खालामनांला दे, गिनाय मोनो आङो। जागोन दे, दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामला। नों मिथिगौ ना अनसुमा, एखनब्ला गिखांनाय मोनो गोसोआव, नागारना थांसिगोन सानो। नों आंखौ नागारना थांजानो गियो? मा होमबा नों आंखौ दासिमबो फोथाया? फोथायो, थेवब्लाबो गिखांनायबो मोनो। मानो होनबा नोंसाया नोंखौ जुदि आंनिफ्राय गोजान खाना लाङोबा, जुदि अजानिफ्राय तन्त्र मन्त्र खालामनानै जुदि बोखारोबा आंनिफ्राय, मा जागोन? बिदि मालाबाबो जानो हाया। आरो जेबो तन्त्र मन्त्र आंनियाव खाथिया। आं नोंजों थैजासिम आं नोंजोंनो संसार जालांबाय थागोन। माने गिखांनायबो मोनो सना, मानो होनबा नोंसा आइनि, आमाइ आरो आबैनिथ' जोंफोर दा दुश्मन जाना दंना। नों नङाबाबो आं दुश्मन बिसोरनि दा। बेनिखायनो नोंनिफ्राय आंखौ बोखानो नाजानोबो हानाय ना बिसोरो। मन्त्रफोरजों बोखारबा मा जागोन? नों बेफोरखौ मानो फोथायो? बेफोरखौ फोथायनाङा, बेफोर जेबो जाया। फोथायनांगौ अनसुमा, बेफोरखौबो फोथायनांगौ। मानो जाया? जायो, खाथियो। गोसथोलायनाय थाबिस आरो गारलायनाय थाबिस, सैलायै थाबिस, बेफोर गासैबो खाथिजोबो। आं बेफोरखौ फोथायालै गांजेमा गोसोम। आरो जोंहा आइ आबैमोना रावनिबो अजानियावबो थांफेरा। थेवब्लाबो गिखांनाय मोनो। जुदि आंनिफ्राय सोरबासिन समायना गुफुर सिख्लाफोरा नोंखौ जुदि गोसथोनो नागिरो, फिस्लाय मा जागोन? आंथ' गोसोम साइसबो गैया। नों बेफोरखौ मा बुंलाबाय दङ? आं नोंनि अनगा रावखौबो नायखायानो। आरो नोङो आंनि थाखाय जोबोद समायना, बयनिख्रुइबो समायनासिन नोङो आंनि थाखाय।
जों दा गुवाहाटियावसो थायोना गुवाहाटियाव गोबां गाज्रि सिख्लाफोरबो थायो बिसोर नोंखौ माब्लाबाफोर फुस्लायनो हानाय नों बिसोरजों फुस्लायजानाङा मालाबाबो मा जागोन दिनैबा आं बेसेबा गिदोंमोन मिथिगौ ना नों गिनाङालै सना दिनै मानो गोबाव जादोंमोन मिथिगौ ना आंनि लोगो सासेया शपिंआव थांदोंमोन ओमफ्राय आंखौबो लांफादोंमोन फनथ' हरनांगौ ना नोङो फन हरनो नागिरदोंमोन आङो नाथाय उनाव थांखासिगोनानो होननानै हरासै आंखौ बिदि सिगिनांला दे नोङो जोबोद गिनाय मोनो आङो नों गैयाब्ला आंनि जिउआव रावबोआनो गैया मिथिगौ ना आंखौ गावनि जोनोम होनाय बिमायानो बुजिया माने नों गैयाबा रावबोआनो गैया मिथिगौ ना मोजाङै ला बेखौ गोलैगोन अबावबा आं लानो रोंखागौलै आयै टेनसन लानाङा दे ला आयं ला मोजाङै हमदे एकदम बिदिनो एकदम गथ'फोरखौ नुबानो बामनोबो रोंगौ रोङि नङा रोंगौथ' र' आंनिख्रुइसो बांसिन रोंगौ आंहासो गिखांनाय मोनो गोरलैखाय रोङा जागोन गामियावबो लायो बियो गथ'फोरखौ दे मोजाङानो दे आंहासो मोजां जागोन दे मालाबा लिंहरगोन आयं किसमिसखौ लानो बिनानावखौ ना मास मोनसेसो थाफैदो नोङो दे आगैखौ लानो आयं किसमिस जागोन दे आयं ओमफ्राय टिल्लु आमाइमोनालाय मा दाबो सफैला औथ' माथो दाबो सफैला गोबाव जाखागोन बिसिनिया आरो दखानफोरावबो हाबगोन खोमा गस्ला उनु लाबोगोन बिसोरबो आंना गस्ला लाबोनायाबा जागोन ना जाया गानहोना नायदो दायो गिदिरसो जागोन खोमाहाय जाया खोमा दे आंहासो जेबो बायनाय जायाखै बायगोन र' आंबो नाङा दे आब' नों सिख्ला मानसि होआबाबो जायो होगोन र' होनांगोन बिमादैनो आंबो दे नोंनानो फैसा गैया होआबाबो जागोन गस्लायानो आमदानि जाखाबाय मोस्रोमाबो जरासे लाबोबाय बिफायाबो होबाय बिबैयाबो होबाय आरो बिदिनो आलासिफोराबो होफैबाय बुरजासो मानि जाबाय गस्लाफोरानो उनाव ओरैनोसो थांगारगोन आरोथ' दा टिल्लु मोनाबो लाबोगोन लाइमोन आब'मोनाबो फैगोन होनदोंमोन बिसोरबोथ' लाबोखागोन गस्लायानो गस्ला औहाय बिदिनो जायोना जोंहाबो किसमिसनिया उन्दै समनि गस्ला लंपेन्टफोरानो दङ दोनदोंहाय आङो मोजाङै उनाव देरबा दिन्थिगोन होननानै बिदिनो दोननांगौ आइया हारसिंसो साहा फुदुंबाय थाबाय खोमाहाय थां नङाबा जोंना आब' थांनि र' नांलाया दे होनना बुंबायना बेनिखायनो आंबो थाबाय दङ बिदिनो बियो नांलाया दे आं हागोन होनना बुङो मोजां मालाय दे नोंसोर रायज्लायबाय थानाय आं थांनि र' थेवबो दे थांनाय जोंना आब'खौबो हाबा हरनांसिगोन ना बिनियाबो एसे बैसो जाबाय हरनो हानाय जाबाय साननैसोनि उनाव हरगोन र' बिनियाबो सेंग्राया लिंबाय दंमोनानो ओमफ्राय आंबो बुंबाय नानिया एसे देरबा थांनो हासिगोन दे होननानै जेनेबा बिदिनो 6 मासफोरनि उनाव थांनो हागोन दे बिदि लाखिबाय थानांला एसे माने बैसोबो जाहांबायना लांनो नागिरनायावनो थांनो हो बिनिख्रुइ बैसो जाबा आरो एसे बोरैबा नुगोन जोंनिया गथ'आनो देरलायलांबाय गावयाथ' उन्दैयावनो हाबा जाना लानानै एसेबांबो उन्दैयाव हाबा जायाखै दे थेवब्लाबो गथ'आ जि मोजाङै उन्दुलांदों नानि साफा जागोनहाय जोंहा नानिया गुफुर खावथुमथुम जागोन नोंनिसो मोखां लागोन ना गुबुननिसो लागोनबा दाथ' उन्दैखाय बारा मोजाङै सिनायाखै माबा बिबैनि मोखांसो लानाय नुदों आं बिबैयाबो बुंदों आरो आंनिसो मोखां लादों होननानै औ एसे लामादों बिबैनिनो लामादों उनावबा सोरनि लायो बिसोरनि महरा सोलायबाय थायोलै सोलायबाय थायोथ' र' लाइमोन आब'नियाबो देरबाय खोमा नुथाराखै देरबायथ' र' मानो देरा जानो उनाव साथामबो लोगो जानो हागोन बिसोरो किसमिसा देरसिन जागोन आरो ना थेवब्लाबो उनाव समान जागोन लोगो जानो समायगोनथ' र' नानि किसमिसा दा बेसे जाखो 8 जाबायना औ 8 बोसोर जाबाय 8 जाबायानो ना